दा बेथ' दानि फैगोन 22 तारिखनि जे इलेक्सन बेयाव भट होनो थाखाय बिराद गोसो रायजो राजाफ्रा दा बेबो बबेयाव मिथिगौ ट्रेक्टर सबियाव होनो बिराद गोसो दा बेनिखायनो लोंहोर फैनानै जोंजों जगदान जादों बेबायदिनो जोंनि आदिबासि भाइफोरा आरो बेबायदिनो मुस्लिमफोराबो आरो बिदिनो गोबां जोंनि बर'फोराबो माने जेसेबांबो हारि माहारि दङ गासिबो अनसायदों बेबाराव जों प्रमद बर' सारखौनो लाबोफिनगोन आरो नैबे जमदर समष्टिखौ आंखौ बिराद मानसिया बिदिनो हास्थायदों दा बेनिखायनो नोंसोरो नुनो मोनगोन ससियेल मिडियायावबो बिदिनो गोबां मानसिफोरा लोंहोर फैनानै जोंनाव जगदान जाफैदों आरो जोंखौनो बिथांमोना जोंनो भट होनानै बिथांमोना प्रतिश्रुति होदों आरो बिथांमोनखौ जोङो आजावनानै लादों आरो बिथांमोनखौ जोङो जोबोर हामबाय होनना बुंदों आरो बिथांमोना जोंखौ भट होनाय गोबां बिबाङाव देरहागोन थारमाने गैयालाबो 20-22 हाजार भटखौ जों मोनगोन आरो दिनै बबे जायगायाव आरो मा दिनैथ' बेबायदिनो गोबां माबा बिदिनो सोरबा बिजेपि सोरबा जिएसपि सोरबा बिपिएफ बेफोरबायदि आलदा-आलदानि आरो दा बेबायदिनो गोबां मानसि जयनिं जादों दा जों दिनै दाबथाम दाब्रै जायगायाव जयनिं खालामबाय बेबायदिनो गोबां दोलोनिफ्राय फैदों दा जों बिथांमोनखौ जोङो नाजावदों हामबाय होनदों आरो जोङो देरहागोन जमदुवाराव जेबो खोथा गैया बाव जेबो साननांगौनि जेबो बाथ्रा गैया आरो जोंनि जे मानगोनां प्रमद बर' सारनि मोजां नीति आदर्शजों दैदेननाय बेफोरखौबो मोजां नुबाय आरो दानि जोङो बे बोसोरबायाव जोंनि जे सान्थि मोनसे लाबोबाय बे सान्थि परिबेसाव जों बयहाबो गोजोननाय दङ दा बे सान्थिखौनो रायजो राजाफ्रा लुबैदों बेनिखायनो जोङो प्रमद बर'खौनो आखाइ हमनानै गोरा खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा बुंबाय थादों आरो दा बेनिखायनो जोंहा बेयाव देरहानाया जों निश्चित आरो बेथ' बुंखागोन ना बल जोनो नागिरब्ला बे देरहागोन बुंखागोन ना खिन्थु बे जोनो हानाय नङा आरो थांनाय 2020आव बिथाङा सराइबिल समष्टियाव बिजेपिनि जानानै गेलेदोंमोन बेयाव मुख्यमन्त्रि आसामनिबो फैलायदों बेयावनो बिथाङा जेबो देरहानो हायाखै बेयावलाय जोंनावलाय मा देरहानो हानो बेयाव बिथाङा देरहाया बेवहाय बे बुंनो हागौ दाबिनो हागौ खिन्थु बिथाङा देरहाया दा नोङो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नायबानो जाबाय नोङो ससियेल मिडियायावबो नुगोन नों आरो नोजोर होनानै नायबानो जाबाय बेयाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया बिथाङा बुंगोन दिनै बिथांनि बाथ्राया बिथांनाव थागोन आरो नोंथाङा नमिनेसनखौ माब्ला गथायनो थांखि जोङो दानि 1 तारिखआव समबाराव जोङो प्रस्तुत जादों दहायनि थाखाय बेयाव जोङो थांगोन मोजाङै जों खालामनानै फैगोन ओमफ्राय बेयाव आरो जुद्धआव नांफैफिनगोन बेनो देरहाखांनायनि उनाव मा खामानि मावनायनि देरहानायनि उनावथ' जोङो गभर्नमेन्ट फर्म खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजों ओनसोलनि जेसेबांबो नांगौफोर जे निड आरोखि बेसिक आरोखि जों बेखौ नागिरगोन आरो रायजो राजाफोरजों जिरायगोन रायजो राजाफोरनि बबे ओनसोलाव माबायदि असुबिदा जादों बेखौ नोजोर बोनानै जों बेफोरबायदि हाबाखौ आखायाव लानानै जों मावलांगोन आरो